खुलुमबाय जाबाय जों जायमोन दिनै फामि सनाया गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अभी मजा आएगा ना भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे पुरा नायलां दाख्लै बावैसो सानैजों सिख्लाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैदोंमोन ना जौ लोंनायखौ गारनो हाया मोजां मोननायखौ गारगोन होननानै नंगौ नामा Oh my god! Oh, नहीं मालाई दिखायाव मालाई no मोजां मोनलायोब्ला माबायदि कान्टा लादा बायदि सिथाबलायो नों नोंथांमोना मालाबा मोनजाफेरदोंना बे बुस्थुखौ आं मोनजाफेराखै बे बुस्थुखौ अरे मादै नोंहालाय बोरैथो दै खर' गलांलायनाय जाखो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ काहादो होना बहाबा थांनानै दै खावामोन खोमा बेनिखायनो दैखराव मादैया माबायदिमोनखौ गोथावना गोथाव दानि आजिखालि जोंनि लाइमोनफोराथ' गोबां अट'आवहाय खिथु गाखोनो लाजियो नङाबा निश्चय लाजिखायो मानोना खिथुनावहाय गाखोयोब्ला सेंग्राफोरा फसायनाय नङा बेनिखायनो गोबां मानसियानो माने गेजेरनि दाबायाव गाखोनो लुबैयो बेनिखायनो दा जोंहा नरेन्द्र मदिया गोदान सरकारा गोदान मडेल अट' दिहुननाय जाबाय बहाय खिबुजों नायोबा मारुति सुजुकी बायदि नुलायगोन हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ फाग्ला बिदिजों जायो नोंथांमोना जाय फुजायाव मेला नायफैदों जि बुस्थुखौ गाखोनो हाया गाखोनानै बेबायदि जानांगौबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ नायनानैबो नायै बायदि लाइक होआलासे थांनो नाङा आरो हागौ होनजासे शेयार खालामना हो नोंथांमोननि बिदिनो सापर्ट मोननायजों जाहाथे आंबो भिडिअ लाबोनो गोजोनो आरो नोंथांमोननि मालाबानि दुखुनि समावहाय सोरबाया गाबनानै दङब्ला बेफोरबायदिनो कमेडि भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि गोसोखौ दसेब्लाबो सुग्लायहोनो हायो स' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय गाबोन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनबावगोन लोगोफोर शेयार खालामनो बावनो नाङा दे सना